Nlfb आफादनि सोद्रोमा रुंसारि लुथान बसुमतारी एबा बि लोमसावनि गोसोखांथियाव धावलिगुरि 7 स्टार क्लाबा सेथि जोलुर बादायलायनाय खुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय धावलिगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सेथि लुथान बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाय बेखेवजेननाय गेलेनाया दिनै जालाङो। दिनैनि बेखेवजेननाय जोलुर बादायलायनाया बनरगाव जायख्लं स्पर्ट्स क्लाब आरो दतमा दासा स्पर्ट्स क्लाबनि गेजेराव जायो आरो बे गेलेनायाव बनरगाव जायख्लं स्पर्ट्स क्लाबा दतमा स्पर्ट्स क्लाबखौ 4 गल सोनानै देरहासारनो हायो। मख'नो गोनां दि रुंसारि लुथान बसुमतारी गोसोखां सेथि जोलुर बादायलायनाय दिनैनि बेखेवजेननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बावखुंग्रि बिटिसि बियाबनि एमसिएलए दनेश्वर गयारी, क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि आफादगिरि कबिरन्जन ब्रह्मजों लोगोसे लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि जिउराज बसुमतारी, लुथान बसुमतारीनि नखरनि सुबुं आरो ओनसोलनि गागि मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। लुथान बसुमतारी थांनाय 16 फेब्रुवारियाव बिथाङा हरखाबै आरोखि मोनसे एक्सिडेन्ट कारेन्टजों बोजानानै बिथाङा हरखाबै जिउ बावदों। दा बिथाङा जाहैबाय जोंनि केडिएसनि सासे मैखोम सासे प्लेयारमोन आरोखि जुनियर। आंबो मोजां रोखोमै सिनायखायो, फैयोबो आं बिसोरनि न'आव सम सम आगोलनिफ्राय उन्दैनिफ्रायनो सिनायखायो। न'खरानिफ्राय फंबाय दङ, बेबो बल गेलेयो। दा बाथ्राया जाहैबाय लुथान बसुमतारीनि नामै जे बे फुटबलखौ होदों, निस्सय मोनसे थांखि लानानै बिथांमोना क्लाबा 7 स्टार क्लाबा बे खेलाखौहाय होदों। खारना जाहैबाय लुथान बसुमतारीया थैलांदोंब्लाबो जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो-गोजोनै थानो हायो आरो गोजोरै बिथांनि नामा थैलांदोंब्लाबो जाहाथे बिथांनि मुंखौ जोङो लाखिबाय थानो हालाङो गोथाङैनो। बेखौ नोजोर होनानै 7 स्टार क्लाबा बे खेलाखौ होदों होननानै आं साननानै लादों आरो बेनो जाखागोन उद्देश्यआबो। आरो बेजों लोगोसे आङो केडिएसनि सासे आफादगिरि जानानै बे खेलाखौ जे बे जोंना सासे गेलेगिरि बिथांनि मुङै जे खेलाखौ होनानै जोंनि जे जाखांबोनाय गथ'फोर दा जे गेलेबाय थादों अपेनिं मेट्स जायख्लं एथलेटिक्स क्लाब आरो दासा एथलेटिक्स क्लाबनि गेजेराव, निस्सय बिथांमोना बे गेलेनायनि गेजेरजोंनो गावबा गावनि जे केरियार बेजों लोगोसे जोंनि रायजो राजाखौबो एन्टारटेनमेन्ट मोनसे होनो हाथों, बे उद्देश्यखौ लानानै बिथांमोना होदों। आरो आसा खालामो आंबो केडिएसनि आफादगिरि जानानै बे खेलानि गेजेरजों बे ओनसोलनिफ्राय जोंनि एलेखानिफ्राय साफा साफा मोजां फुटबलार जाहाथे गोजौ लेभेलाव थांनो हायो बेखौ आङो आसा थिदों आरो आं नुदों जे गेलेदों आरोखि। बेहाय गोबां गथ'फ्रा स्किलफुल गेलेगासिनो दङ आरो गेलेलांबाय थागोन होननानै आंहा मोनसे मिजिं दङ आरोखि। आं बेखौनो केडिएसनि आफादगिरि जानानै नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायबाय। दिनै जोंहा धावलिगुरि गामिनि 7 स्टार क्लाबनि बानजायनायाव जोंनि नैबे गामिनिनो सासे गोख्रों मावथि एबा सासे गोख्रों इयुथ लुथान बसुमतारी बिथाङा रुंसारि जालांदों। दा बे रुंसारियाव दिनैहाय मोनसे जोलुर बादायलायनाय जादों आरो बे जोलुर बादायलायनायाव दिनै अपेनिं स्टार्ट जाबाय। दिनैनिफ्राय स्टार्ट जानानै 25 तारिख नभेम्बरसिम फाइनाल। दा बाहाय नुजाफैनो हानाय जोंहा मानगोनां आलासि गाहाय हिसाबै श्रीजुत दनेश्वर गयारी एमसिएलए बावखुंग्रि बिथां नुजाफैदोंमोन। बेजों लोगोसे जोंहा केडिएसनिबो आफादगिरि लोगोआव केडिएसनिनो मावथिफारि बिथांमोनाबो नुजाफैदों। ओमफ्राय दिनैहाय जोंहा जोबोद मोनसे दुखुनिबो सम होनजायो, गोसोखांथि जिहेतु थांनाय जोंहा लुथान बसुमतारीया गावसिनि आदा बैसोआव जिहेतु बिथाङा रुंसारि जालांबाय। दा जाहाथे बिनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थायो, जों इसोरनाव आं बेखौ कामना खालामबाय। आरो जाहाथे बे दिनैनिफ्राय जागायजेननाय जोलुर बादायलायनाया जाहाथे 25 नभेम्बरसिम मोजाङै जालाङो, आं बेखौनो कामना खालामबाय सासे बे ओनसोलनि सासे दैदेनगिरि जानानै। आरो जोबोद बिथांमोना क्लाबा 7 स्टार क्लाबा जोबोद गाजा गोमजायै खालामदों। दिनैनि बे मेहेरगोनां मोनसे परिबेस लाबोदों गामियाव। ओंखायनो आं बिथांमोनखौबो धन्यबाद जासिबाय आरो गासिबो बे ओनसोलनि रायजो राजाखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो हामलायबावदों। गोजोन्थों। मिडिया बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। रायजो राजा बयनिबो मददखौ लाफानानै बिनि रुंसारिनि नामाव जे जोलुर बादायलायनाय दिनैहाय होनाय जादों, बेखौ जों न'खरनि जानानै क्लाबनि फारसे 7 स्टारनि फारसे जोबोद साबायखर बावो। जाहाथे अरायदिन अराय सम बे धावलिगुरि 7 स्टार क्लाबा उन जोलैफ्रा जाहाथे जोलुर बादायलायनायनि फारसे गोसो होहाबो आरो बेजोंनो लोगोसे जाहा बियादै रुंसारि लुथान बसुमतारीनि जिउ आत्मायाबो गोजोनै थायो
आं बिब्थि जानानै बेखिनिखौनो नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव बेखिनिखौनो बुंथिबाय। गान दामना होनांगौ लेथारबायलै गथ'फ्रा।